मासिबां जानो हायो बिसोरो मासिबां जानो हायो हा बादि नांलायनायसो जानाया अमानो बेयो खेबग्रानि एनिभार्सारि माबा खेबग्राया नायगोन उन्दुलाबायबाय माबा आयो लोगोफोर नै ओंखारबोलायबाय थांनोसैलाय आरोना ओमफ्राय गैया नै हाखु दाखु 9:10 जाबाय दा गारिया 9:10 ना 9:15 जायखिजाया बेनिखौ मोनहैसिगोन दां खाथियावनो गाखोगोन नालाय 9:15 खारोमोन ना जायखिजाया 10:15 बिदियावनो खारो आरोना ओमफ्राय दा मोनहैस्लाबगोन ना मोनहैस्लाबासैलाय नै हाखु दाखु खयथायाव सिखारनाय बेनो सासेया 8:30 8:30 सिखारखादों 8:30 एसे बारबावदोंसो ओमफ्राय 15-20 मिनिटजों आङो हाखु दाखु दुगैखां आरिखां ब्रास खालामखां आरिखां नै दैल' लोंबाय आरोना गैया जेबो मोनजास्लाबाबोसैबो ओमफ्राय गारि गैया जेबो मोनजास्लाबासैबो ओरैनो थांनोसै दा जायखिजाया माबाफोर जालाबायनोसै केकफोर जालाबायनोसै बावलिफोर जालाबायनोसै जायखिजाया थांनोसै आरोना नङाबा दा जाबाथाय ओंखाम जाबाथाय हास्लाबनाय नंलामोन ओमफ्राय जानोबो ओंखामखौबो टिफिनाव सोनो नागिरदोंमोन आङो टिफिनखौबो बिहरनाय समाव थाब मोनस्लाबासैलाय गैया जायासै आरोना दा नै गारियाबो हाखु दाखु जों मोनहैना मोनहैया बे जाहैबाय जोंनि खाथिनि धाबा बेयो नै बेयाव जमा थानायफ्रानो बेनो खोमा बैयाव मानसि जिरायनानै थानायानो गाखोबाय नै 9:30 खारगोन होनना बुंदों नै सफैनानै बेयाव टट' गाखोनांगौ लांदां जेबो गैया नै मोनसे फैगासिनो दं बेखौसो नेनांसिगोन ओरैजोंबो फैबाय एसे जाग्रा लानि आं नै बावहाय जेबो जायाखैना केक बावलि र' बै बर'लिंना फिसाया बर' प्लास औ बेसेबांथाय 10 थाखा दा हरदो जोबनायनि गथ'फोरनि आयदा दासो ओंखारनो मोनदों जोंहा नै 3था जानानैसो क्लासआनो 12:30 जोबदोंमोन दासो नै ओंखारनो मोनलानो दिनैनिफ्राय आय अबाव थांखो बिसोरलाय ओइ मा थांनो माबा फर्म लायनोनो दखानाव दं खाथियावनो ओमफ्राय नै टाइमा खयथा जाखो लोगोफोर आङो दा खयथायाव सफैखो 5था जाबाय दहाय आङो 9थायाव ओंखारलांदोंमोन ना ओमफ्राय दा 5था जागुलायबाय आरोना ओरैबायदि मेंबाय ओमफ्राय माथो खालामबावनो मेंनायजों लोगोसे आंहा दिनै ओरैबायदि माने मा अबस्था जाबोदों नै र' एसे स्रां खालामनां रुमखौ नै आङो बथला मोननै नै गाइखेर लानानै फैदों गाइखेरखौ बेबायदि लाबोनो सानाखैमोन आरोना गाइखेरखौ आङो एसेल' नांगौमोन आंनोहाय दाहाय माने फुजा होनो मोनाखै नालाय आङो दा फुजा होनो होननानैहाय लामायाव लाबोबाय आरोना आङो दहायहाय माने आइखौ आं दोननो थिनहरखादोंमोन बावदोंनो आइया फुदुंबायनो ओंखायनो गाइखेर गोथां गैयैखाय आङो लामायावहाय मोननानै लाबोनो होननानै लाबोबाय आरोना दाना बेबायदि मोननै नाङामोन आंनो माबायदि मोननै लानाय जाखो आङो बेखौ खिथानि थारमाने आंहा दिनै आयौ नै फिसालायासो बेलायसिगोनहाय दुगैग्रोनानै लानोसै आङो माने जा बोरैबा साइसनि गाबनो ओंखारलाबायदों आं दिनै थारमाने एखमबा बिदिनो गाबनो ओंखारलाबायो आरोना ओमफ्राय गाबनोबोथ' सम गैया ओरैबायदि अबस्था गाबनोबो सम गैया
फुंनिफ्रायनो थांसैलाय फैनोसैलाय फिसालाजों थानोसैलाय उन्दुनाय जानोसैलाय थ' मा आङो गाबनो लुगैबाबो गाबनो समखौनो मोना आरोना बेबायदि जायो थ' मालाबा बेबायदिनो गारि सासेयावहाय जुदि चान्स मोनोबा आरोना मोदै हुगारखोमायो आरोना आङो दा बेबायदिनो दिनैबो जाबाय दिनै आङो सिगाङाव जिरायनो मोन्दों ओरैनो गेजेरावहाय जिरायनो मोनबाथ' बयजोंबो जिरायनो मोनबाथ' गाबनोबो हाला जाहैबाय ओमफ्राय सिरि बेबायदिनो सिगाङाव जिरायबा मालाबा चान्स मोनोबा एसे मोदै हुगारखोमायो आरोना दा दिनैबो मोदै हुगारखोमाबाय आङो जा गाबनो ओंखारबोखानाय आं दहायनिफ्रायनो फुंनिफ्राय ओंखारलांनाय ओरैनोथ' आङो माबायाव 3थासोआव सफैखायोमोन ओजों 3थायावसो हजोंनिफ्राय ओंखारनाय जाहैबाय आरो दिनैनिफ्राय ओरैबायदि स्ट्रिक्ट रुल्स खालामबाय थारमाने 3थायावसो बयबो ओंखारनो मोनो होननानैहाय दा बेखायनो आङो ओंखारनो मोनासै आरोना 3थायाव ओंखारबोबाय 3थायाव ओंखारनानै नै दा 5थायाव सफैबाय ओमफ्राय दा लामा गाबबोबाय थादोंमोन आङो मा बिदिनो गाबनो ओंखारो आरोना सम ओमफ्राय गाबनो सम गैया नालाय ओंखायनो गारियावनो गाबलाबोयो आंना सिरिनो रावबो मोनथिया आरोना बेबायदि हांमा सुरलायनाय गाबा आङो ओरैनो मोदै गयो आरोना ओमफ्राय दा बेबायदिनो मोदै गबोबाय थानाय समावनो दाना लामा ससेयावहाय गाइखेरखौ नुहुरबाय आरोना आङो गारिखौहाय लाखिनो थिनबाय गाइखेर लांनो होननानैहाय ना गाइखेरखौहायथ' लानाया लाबाय लानानैहाय आङो सोंनो रोङासै गोथां ना माबा खिन्थु आं लामा ससे लानानैहाय सानबाय थाबाय आरोना जे गाइखेरा गोथां जाखो ना मा जाखो सिनायगोन ना मागोन सिनायना सिनाया होननानैहाय नायबाय आङो एसे दाखा नुबाय आरोना एसे थाव बायदि जायो होननायखायहाय ओमफ्राय ड्राइभारनावबो सोंबाय आरोना आङो गाइखेरा फुदुंनाय जाखो ना माबा जाखोथाय होनलायनानै बिदि रायलायबाय आरो गाइखेर ओमफ्राय ड्राइभारा खिन्थाबायखि बेबायदि जायो एसे थाव जायो होननानै खिन्थाबाय आरोना ओमफ्राय नायबाय आङो एसे थाव जामारनाय नुबायबो आरोना बेखायनो आङो लामा ससेयावहाय माने लांफिनसै मोनोबा साननानैहाय उनावहाय आरोबाव लामा ससेयाव नुनानैहाय आरो सोंबावबाय आङो गोथां नामा होननानैहाय बेखौ सोंनानैहाय लाबोनो रोंबाय आरोना दा दहाय आङो सिगाङावहाय गाबनानैनो माने सोंनो रोङाखै आरोना खिन्थु डाइरेक्टल' लाफ्लांदों दा फुजा हैनो लानांगौ होननानैहाय आङो फुङाव फुजा होलांनो मोनाखै नालाय बेखायनो दा बिदिनो जाबाय आरोना अबस्थायाहाय गाबनानैनो गाइखेरखौनो मोनै लाबोनांबाय बथलनै 1 लिटार ओरैनोथ' आंनो एसेल' नांखागौमोन ओमफ्राय जाबाय आरो बिदिनो दा दुगैनोसै आं फिसालायाबो फैबाय नै सिथाबसिगोनसै बियो उपाय गैया दा फिसालाखौ जाग्रा हैनानैसो बुरखायनायसै आङो जायोना जाया बेवहाय सन्देस दङ मेथाइनि सन्देस र' नायनि थायोना थाया आबैजों लोगो जादों र' नुहुराखै बे आंखौ मामे लाजिदों खेबदों औ खेबदों सिप जादों मानोथो जाखो नोङो सिपखौ आयु नै बेखौबो जादो बेवहाय लादु लाबोदो आङो होजोब्बाय हनै होजोब्बाय औ लादु लाबोदों जादो दे औ आदु जादो बैयाव बिदि लादु खनसेखादोंमोन माबा लाल महन होननानै दिब्बायाव होफैदोंना बेखौनो बिदोंमोन होजायाखै आंजों होदे नानानो खेवहैथां नानानो खेवहैथां गोलैगोन मामि होखाबाय सबाइबाय ला होनदोंमोन आयै नै होनबावबाय औ लादुसो बेबो औ टेस्टि होनदो दे आखाया औ आबै बेबो आबै मानो थांखो देखायदों नै लोगोफोर ओंख्रिया दालि जहल ओमफ्राय नै कुरकुरेसो लाबाय आङो बेलासि गुलायबाय आरोना ओमफ्राय फिसालाखौ फुथुगोरबावबायसो नै आङो 5:30 जालायबाय ओमफ्राय फुथुखांनानैसो मोनजाबाय बेहाबो उन्दुथाराखैनो थारमाने दहायनिफ्रायनो उन्दुहोनो नागिरबाबो उन्दुवाखैनो आंखौ नेयैनो दा मोननाय लोगो उन्दुबाय आरो ओंख्रिया बिसिना ना फ्राय दंमोन आं ओंख्रि जाया नालाय आङो जेबो टाइमखौ मोनासैनो बिसोरबो बेखौ लाबाथाय आरो जाखाया जेबो मावनो आलदा ओंखायनो गैया आरो ओंखायनो कुरकुरे लानानै जाबाय आङो फुंनिफ्रायनो गैयाना दहाय फुङावबो जानो हास्लाबलाङाखै ओमफ्राय ओरैनो बिस्कुट बायनानै जालाबायनानैसो थादों आङो ओमफ्राय बेलासि गलायबाय बेनो दा बोथिथामनि बोथिसे जायो आंना फुंनि सानसुनि मोनानि खेबसेनो ज' बेनो आरो बिदिनो जायो उपाय गैया बोथिथामजों बोथिसे होननायसो जाबाय आंना
Jangan jakan sih lah. बेफोरजोंनो नै दालि जहलजोंनो होख्लायलायबाय जोबजोबलायबाय जानाया खोमसिसो जागुलायबाय स्रां लाइट होनांगुलायबाय नै उथिफांनायसोलाय जाखांबाय नै बेलासिबायना एकदमबारे मा समाय मोननो बिदियावनो गाबनोबो समाय मोना आहा नै बेफोरखौ मावस्रां मावस्रिं आरो माबा जासिगोनलाय आरोना फिसालाया सिरि मोनसिगोनलाय खोरखि फांनाय आरिनाय नै आइयाबो दुगै मोनाखैनो बेखौ दुगैनो थाखाय नेथ'नांसिगोनलाय आंनो ओमफ्राय र' नैबे गाइखेरखौ सोंहैनोसै आङो फुदुंमारनाय ना फुदुंमारै जागोन बे जारलालै जारला जिबना जारला मा होनबावनो बे गाइखेरा नै बेखौनो सोंहैनायनोसै आङो नंमारगौना नंमारा फुदुंनाय मारसो जाखागोन बियो आं सोंबोनो रोङाखै माने गोसोआनो माने बे समाव आंहा मोदैसो गलाबायनायमोन थारमाने ओमफ्रायहाय थाब-थाबनो गाइखेरबो नांगौ जाबाय नालाय ओंखायनो थाब-थाब सोंहरबाय आङो गाइखेरखौ बिसिबांल' होनानै सोंहरबाय आङो ओमफ्राय बेखौ फुदुंनाय ना मानाय जेबो सोंनो रोङासै आरोना ओमफ्राय उनावसो लामा सानबाय थाबाय आङो फुदुंनायसोगोनदां सानबाय थाबाय आङो फुदुंनायसोदां होननानैहाय ओमफ्राय एसे नायबायबो आङो एसे माखन बायदिबो नुबाय आरोना र' नायनायनि आङो एसे नायफिनबावनोसै सोंहैफिनबावनोसै आङो नंमारगौना नंमारा आंबो बांद्राय थाल मोना ना ओइ नैबे गाइखेरखौ नायफैलाय फुदुंनाय बायदि मोनदां आं मोनसेखौ मोननै नै आखायनो लाबोबाय आङो नायलाय नैबेखौ फुदुंनाय बायदि मोनदां फुदुंनायगोन नैबे ब्लु कालारा एसे माखन जाखायोना थाव बायदि मोनदां उनावसो सोंनो रोङासै आङो उनावसो सोंबाय आं ओमफ्राय उनावसो सोंबायलायनो सोंनो रोङासै उनावसो नायबाय आङो ओमफ्राय लामा ससेयाव फैनानैहाय आरो मोनसे नैबेखौ नुबाय बेखौ हयले सोंबाय आङो बे आवा नैबे बेलासिनि सेरनानै ओंखाम जाखांनानै सेरनाय ओमफ्राय नैबेखौ नायलाय नैबेखौ आङो बेबो आवाखौनाय दाबाथ' आवा नङा बायदिसो मोनदोंहां नायलाय दाबाथ' फुदुंला बाया हनै बैलाय मेजेमनो मेजेम ना बिदिनो जायो जाखो बिदिनो जाखायो जानो ओइ बे बिदि नङा नैबे नैबेलाय बे फुदुंनायसोहाय नैबेया ना आवासो ए बे थावालाय नों मोखाङाव बिदिनो जाखायोना बेखौनो आंहा बेखौ लाबोबावबाय आरोबाव जायखिया नैबेखौनो लादो दे बेखौ बेखौ फुदुंसै बेखौबो लखबदो जेबो नङा गावा नों बेसेबां नांगौ लादो अबेहाय लाबोखो सेरफांगुरि नङा आं सेरफांगुरिजों फैयाखैना बै मा दखान मोनथाय लामानि दखानाव दा ओमफ्राय बेसेबां लाखो नैबेखौ 30 थाखानि मोनदों नैबेहासो 40 थाखा आधा केजियावनो 80 थाखा लिटार नैबे 60 थाखा लिटार नैबेहा 60 थाखा थाखायाथ' जोंनाबो 60 थाखा 60 थाखा जाखाबाय बार्थडेआव थांसै बेलासि जाबाय नै ओमफ्रायहाय बार्थडे जानो लेंफैबाय नैबेनो बार्थडे बया ना दिनै प्रियान बार्थडे बय नै बिसोरो हाखु दाखु जाथारबाय ओमफ्राय थांनो ओमफ्राय नेगासिनो गारिया नैयावहाय लामायाव दंनो लांफैदों नै मालाय बार्थडे सेलेब्रेट खालामनो बाय होनदो बाय होनहरदो दादामोनखौ बाय दादामोना बार्थडे जाहैनोसैनो आयै नै केक बानायो नालाय आं दिनै बानायाखै केक आं केक बानायाखै दिनै बेखौ बानायनो थिनगासिनो लाबोनानै नायगोन उन्दुलाबायबाय माबा आयै गाबोन बानायगोन आं बेयाव बानायो नालाय केक आयै ओमफ्राय दा बानायनानै बोरै जाबावनांगौ बन्द' खालामसै दे औ